Hello everyone, नोंथांमोनखौ बरायबाय आंनि चेनेलाव लोगोफोर नैबे जाहैबाय उत्तर प्रदेश जोङो बेवहाय गोबां गायनाय फाख्रि बिफां नुदों बेफोर माखा फाख्रि बिफांजों फिसा फिसा आरो बेनिफ्राय खुसेर आबाद बिदिनो बिसोर जि आबाद मावो बेफोरखौ नुनो मोनबाय लोगोफोर नोंथांमोननोबो आङो दसे एसे जिखिनि हायो बेखिनिखौ दिन्थिनो लाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय जों माबायदि बेरायदों आरो जों मा खालामदों जों मा इन्जय खालामदों लोगोफोर बिदिनो ओंखामथ' गैखाया नालाय ओंखायनो बायदि मैया थालिर फिथाइ सामथाइ जाबाय एदावलायबाय नै सासेया उन्दुना दंमोन जोंनि थालिर जानायखौ दावराव खोनानानै सिखारबाय मुरादाबादनि गाइस मोनै जमुना दैमा मोनबाय दिल्लीनि खुसियानो जाखाला जोंनिया बेसेबा गौरवनि नै दासो मोनदों वाव केमेराया मोजां नुवाखैना ओमफ्राय लाइन माखासे नुदों फाइनालि दिल्ली मोनबाय गाइसमोन टाइमा बेसे नुमारदोंमोनहाय 7:33 जाबाय फाइनालि गाइसमोन जों दा ट्रेननिफ्राय ओंखारनानै दा स्टेशनाव गसंनानै दङ माने बास लांनो फैगोन ना बेखायनो ट्राफिक जादों मानसिफोरा माने ओंखारलांनो हायाखै मानसिफोरखौ ओमफ्राय गेटआव आवथिदों नालाय ओमफ्राय बेबायदि गसंनानै थाबाय आरोना दान्दिसे लोगोफोर ओरैबायदि मानसि आरोना गासिबो ट्रेन गंसेनिफ्राय ओंखारबाय बेनि उनाव जोङो दा बासाव गाखोनानै रामलिला फारसे फैगासिनो दं गाइसमोन बास गारियावबो गाखोनो जोबोद मोजां दिल्लीनि बास गारि गाखोनो मोन्दों ओमफ्राय जों दा बास गारिनिफ्राय ओंखारनानै जोंनि थाग्रा जायगासिम ना जि खथायाव हिन्जावसाफोरखौ दोनदों आरोना बे जायगासिम जोङो थाबायनानै ससे फैबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि थाग्रा जायगा आरोना जों जि जायगायाव थागोन उन्दुगोन ना बेफोर कम्बल माखा गासिबो होखाजोबनाय ओरैबायदि फेसिलिटि बिराद मोजां खालामना होदों आरोना सिटि गिदिरबो जाबाय नालाय ओमफ्राय जों दा ओंखाम जानो फैबाय लोगोफोर मोनानि फुंनि दिनैथ' फुंनि 7:30 जादों ओंखामखौनो सानजौफुनि ओंखामखौ 7:30 मोनजादों ओमफ्राय मा होनदों सानजौफुनिफ्राय नै दा हरनि खनसे लागैना 10:30 ग्रोब खनसे जाबाय लोगोफोर जानाय लोंनाया जोबोद मोजांथारमोन लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियावनो थुंगेबाय बाय